Guys, welcome to my new vlog. नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा नायलांबाय थादो। आं दायो मा खालामनो नागिरदों थुदो बिदिबा नायदो आंनि भिडिअखौ नोंसोरो। फैदो बाबा थांनो होननाया गेटआ आया गेटखौसो आङो थांनो बावदोंमोन आरोना। माबा मोसौआ हाबनानै थालायगोन। फैदो बाबा फैदो। दंना गैयासोथाय फिसायानो लांनो मोजां लांनो बायो मानो नोङो फिसाखौ आरो साइकेलसो लानानै फैबावबाय आरो नोङो फिसालाया बे फिसायानो लांनो मोजां ना। बानो डिस्टार्ब जायो बावसो आरो फिसाया माबा मोजांथार गिदिरखौल' लांनो दावराव जायो आरो गोलैगोन। साइकेलसो लाबोबावबाय आंहा डिस्टार्ब मोनो साइकेलसो लानानै फैफाबावो आरोना हाइरड बारस'नायाव डिस्टार्ब मोनो आङो। नै फैदो बाबा ओइ गोलैगोन बोरैबा थांगासिनो दं आरोना दा मोनथ'वाखै दंना गैयासोथाय दंना गैयाथाय बाबा ओइ दङ खोमा दङ फैदो ओहो ओइ फैसो बाबा बारस'नांगौ र' साइकेल लानानै फैयो नै आंहा डिस्टार्ब मोनो रोङा नङा गारि फैसोगारो र' बाबा र' दे र' ओइनो फैगौ फैदो एबार बारस'दो फैदो फैदो थुबाय था ओरै साइडजों फैदो बाबा साइडजों फैदो साइडजों फैदो साइडजों दङ आरोना नै मोनबाय नै सिलायबावना नैबो एसे लावद्रायो बेखौ एसे गारनांसिगोन नामा एसे लावद्रायो बेबो नै साइकेलखौ थिखोबावबायसो नै गोजौआव नांगौ नामा बाबा स्कुटि गैया नै स्कुटिया साइकेल फाम गैया फाम गैया नै दायो होगोन र' दायो होनोसै दे बादे सुथेगासिनो फिसालानि बेगखौ सुथेगासिनो आरोना दायो नेबाय दसे नेनानै लांखानोसै आरो दायोबो लांफैजायोमोन ओमफ्राय दा नेनानै लांखानोसै दायो फैनो बागोन ना डाबल ओंखायनो नेनानै लांखानोसै आरोना सुथेगासिनो दं साइकेल फाम गैया माबाया फैफानानै फिसालायानो माया ओइयावसो दा गोजानावसो देनां देरबा बायगोनब्रा नोंनोबो ना दा गथ'ना नोङो बाइकसो नांगौ जालायबावो देरबासो सालायो दा बाइकखौलाय दा गथ' सालायाना गारि ओमफ्राय बाइक एसे लावद्रायोमोन नालाय नै हास'नो होबाय आरो आङो ना गोलावथारमोन नै फिथाइया बांद्राय गोलावद्रायथारमोन ओंखायनो हास'नानै सुथेफिनसिगोन आरोना दायो हास'नानै माने सुथेफिनबाय आरोना सुथेखांबाय नै मोजां जाबाय सुथेखांबाय आरोना दायो थांनोसै सोनोसै रां थांसै फैदो सुथेखांबाय नै थांसै दायो थांफिननोसै आरोना ओमफ्राय 10 थाखा मोनबावनांगौ आरो बोरायनाव खुस्रा गैयानो हरनो हायासै फैयो र' थाथ'लाय गारि फैयो र' बाइक थांखांबा थांगोन र' बाबा
साइकेल लाबोयो गावहा डिस्टार्ब जायो जल मारस'दो गारि फैगोन दानैनो बेयाव थाथ'दोलाय बेयाव गेजेराव आं साइकेल लाबोनाङा होनो साइकेल लाबोयो नै फिसालाया बोथोरा अखा हानो बायदि दोमैदों आरोना बोथोरा नै माबायदि अखासो हागोन नामालाय दाहाय थांग्रोबाय आरो फिसालायाबो ओइनो मोनहैलायनोसै मालाय फैदो अबे फैदाबा अखा हागोन ना मागोन ओंखाम जानांसिगौ फैदोसोना फैदो अहा फैयाखै अबेयाव नुहुरदों नोंलाय नङा बाबा माबा सोरखौबानो बिफा साननानै थांनो नागिरदों फैदोबा आया बाबा नङाथ' बियो फै नङा सोरबासो फैदोबा फैदो आं गेट मारिनोसै नै फैदो आलाय दा फैदो न' मोनफैबाय आरो नै लाबोबाय सुथेनानै नै न' मोनफैबाय अखा हानो नागिरदों खोमा हनै दोमैजोब्बाय खोमसि जाजोब्बाय माबा बेग सुथेनो लांदोंमोन ट्रेननि फिसाखौ लाङा होनबाय थायो नालाय ओमफ्राय बेखौनो लांब्रबदोंमोन आरो आङो नै फैदोबा थाब जानांसिगौ फैदो नै साइकेला नांबायनो आरो साबायनो अबाव नांखोलाय आया नैलाय ए नै माथो आया दोलालायबाय माथो नै दोलालायबाय नै नोंसोरनो लाबोखादों बाबा नै दासो गोजोनसिगोन नै फिसालाया ना बाबा नोङो गाननानै देखायबावनोसै नै गाननानै देखायदो जाबाय दासो जायाखै थैजों गेलेदों नै आब'लाया अबावबा दंहैयोनो रागा जोंनानै माबा बिदाजों गेलेलायबाय आरो ना गावजों दसे गेलेखांनानै ओमफ्राय आंनिया फिसालाया रागा जोंनानै अबेबा दंहैयोथाय नागिरनांगौ अबेबा खनायाव थाखुमानानै दङनो अबाव दंहैयो बे लेथ्रा बारियाखैसो अबेखै दं आइया बाबा फैदाबा इखै मानो थादों बे नै आयु माबायाव एम्फौ दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर अननानै लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लोगोसे खाथियाव थानाय बेलखौ खनसे थुनानै होदो जाहाथे नोंथांमोनहा गोदान भिडिअखौ थाबैनो नुनो मोनो